गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। आङो दिनै आरोबाव नैथि पार्टनियाव फास्टिं एबा उदै बासिनाय आरजनि सोमोन्दैनो बुंनो थाखाय थामथिम जाबावदों। सिगांनिखौ एसे फिडबेक गोसोखांफिननो थाखाय हास्थायदों। जोङो पार्ट 1आव सावरायदोंमोन जोंनि थांना थानायाव गोबां जोंनो गोनांथिफोर दङ। रां रुफानिफ्राय लानानैहाय संसार जानायफोर बेफ्राव जोंनि नांगौफोरखौ मोननो थाखाय जों बे फास्टिंनि गेजेरजों मोननो हायो। आरो नैथियावहाय जोङो धार्मिकता जिउ खुंनो थाखाय बे फास्टिंआ जोबोद गोनांथार। बे खालाय संसाराव नों गोग्गोयै थानो थाखाय बे फास्टिंआ जोंनि जिबनाव जोबोद गोनांथार। आरो जों जायफोरा गिर्जाखौ दैदेननो एबा जायफोरा फोरबोनि मिनिस्ट्रि मावनो ओंखारबाय बे मानसिफोरनि थाखाय जोबोद गोनां बे फास्टिंआ होननानै सावरायदोंमोन। बे गाज्रि संसाराव बे पापि संसाराव नोङो गोग्गोयै धोरोमियायै गसंथानानै थानो थाखाय बे उदै बासिनाय आरज एबा फास्टिंआ जोबोद गोनांथार। जोङो जायफोरा फोरबोनि हाबायाव आवगायबाय फोरबोनि मिनिस्ट्रिखौ मावनो होननानै बिसोरनि थाखाय बे फास्टिंआ जोबोद गोनांसिनथार। सोरबाया बुंनो हास्थायोब्ला फास्टिं नङाब्लाबो आरजजों आरो इसोरनि बाथ्राफोरजोंनो जोङो जिउ खांनो हायो एबा धार्मिकता जीबन खुंनो हायो बुंनो हास्थायोब्ला आङो बेखौ नङा बिब्दि नङा बेबादि आङो नेगेटिभ सेन्सआव बुंनो थाखाय हास्थाया। नाथाय सोरबा मानसिया फोरबोनि मिनिस्ट्रिनि सिङाव थानानैबो फोरबोनि हाबाखौ मावनो फोगोम जानानैबो नोङो बे बाथ्राजोंहाय फास्टिंनिफ्राय नों जानगारनानै थायोब्ला आं नोंथांखौसो खावलायो नोंथांनि थाखाय बे फास्टिंआ जोबोद गोनां। मानोना जोङो फोरबोनि हाबा मावनो ओंखारनाय माने जों गुबुनखौ मदद खालामनो ओंखारनाय, मण्डलिखौ दाखांनो ओंखारनाय, न'खरफोरखौ जों हेफाजाब होनो ओंखारनाय, सोरनिबा न'खराव हौवा हिन्जाव बुदलायनानै गोब्राबथार नांलायनाय आरो बे गोखा गोखैया जानानै न'खर गावनायखौ बोजबनानै होनाया बियो सहस नङा। बियो जोंनि बुद्धिजों जोंनि नाजानायजों बियो माब्लाबाबो जानो हाया। आरो सोरनिबा गाबनायखौ सोरनिबा न'खराव निदानफोरनि समावहाय नोङो थांनानै बे गाबनायखौ रंजानायाव सोलायनानै होनो थाखाय बियो सहस खामानि नङा। बेबादिबो जानो हागौ सोरनिबा न'खराव जोबोद निरासा गोलैबाय माबा मोनसे गेदेरथार प्रब्लेमजों, जानो हागौ थाखा फैसाजों, नङाब्ला बेमार आजार जानानै धन सम्पति जोबलांनानै धार्मिकता जीबन खुंनायखौनो हाथावथाव मोनाखिसै, गेदेरथार निरासा गोलैबाय। बे निरासाखौ आसा होनाया सहस नङा। बेखौ जोंनि बोलोजों जों हाया। बिनिखायनो बेबादि गेदेरथार हाबाफोरखौ मावनो न'खरफोरखौहाय लुखांनायावहाय हेफाजाब होनो मण्डलि दाखांनायाव बोलोग्रायै खामानि मावनो थाखाय जोंनि बे उदै बासिनाया जोबोद गोनांथार। उदै बासिनायनि गेजेरजोंसो जोङो सासे आसा गैयै मानसिनोहाय निरासा जानायनो जों आसा होनो हागोन। बे उदै बासिनायनि गेजेरजोंसो न'खर गावनायखौ नोङो बोजबना होनो हागोन। बे उदै बासिनायजोंसो जोङो न'खरफोरखौ लुखांनो हागोन, मण्डलिखौ दाखांनो हागोन। फोथायनायावहाय लुखांनो थाखाय गुबुनखौ दाखांनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय हागोन। उदै बासिनाय नङाब्ला जों मुंबो खामानि मावनो हाया। सानसेखालि जिसुनि चेलाफ्रा थखयै फैनानै जिसुनाव सोंदों, फोरबु जों बे गथ'निफ्राय भुतखौ होखारनो हायाखिसै मानो? जिसु ख्रिस्ट'आ मा फिननाय होदों? नोंसोरो फोथायनायाव आरो आरजआव दुरबलखाय नोंसोरो बेखौ मावनो हायाखै। आरो जोबथानायाव जिसुआ बुंबाय, बे जातखौ आरज आरो उदै बासिनाय नङाब्ला हाथारनाय नङा।
बिनिखायनो बे जाथायफोरजों जों जिसुनि फोरोंनायफोरजों मिथिनो हायो जोङो मण्डलिनि खामानि मावनाय ओंखारनाय दैदेनगिरि एबा अभिषेक खालामजानाय बेक्तिफ्रा फोरबोनि मिनिस्ट्रि मावनो गावखौहाय फोगोमनानै ओंखारनाय मानसिफ्रा आरज इसोरनि बाथ्रा आरो बेजों लोगोसे बे उदै बासिनाया जोबोद गोनांथार नङाब्ला नोंथांनि जिबनावहाय जिउनि दैबाना फैयोब्ला नोंथाङा गावनो गोजावखारलांगोन बोहैखारलांजागोन नोंथांनि जिबनाव जिउनि बारहुंखाफोर फैयोब्ला नोंथाङा बुख्लायजागोन बे गासै जिउनि निदानफोर गसंथानायफोर किसिम किसिमनि जेंनाफोराव नोङो गावनो गसंनानै गुबुनखौ मदद होनो थाखाय बे फास्टिंआ जोबोद गोनांथार अनजाग्रा फोथायारि लोगोफोर आं मोनसे जाथाय बुंनो थाखाय हास्थायदों आंनि उसुं खाथियाव आंनिनो फंबाय सोमोन्दो जानाय बियो ट्रेनाव हेड कुकार ट्रेननि ओंखाम संग्रा गुवाहाटीनिफ्राय मुम्बाइ दादरसिम बिनि ट्रेना सप्तायाव खनसे थांलाय फैलाय खालामो जेब्ला कर'नाया जाबाय कर'नानि ढौआ फैबाय बिबो ट्रेननिफ्राय खामानिखौ नागारनानै न'आव फैबाय जेब्ला बियो न'आव फैबाय अब्ला गावजों गाव गिखांलायनाया जाखाबायमोन बियो मानसिफोरनि साननाय हनाय गिनायखौ नुनानै बियो दखानसिमबो थांनो हाया बे समाव दखानाबो बन्द जाखाबाय थेवबो सुफे सुफे बिदिनो फाननाय बायनाया जादों दखानावबो थांनो हाया आरो मण्डलिनि मानसिजोंबो नुजादेरनो हाया न' सिङाव थानो गोनां जाबाय गोबां डिप्रेसन निरासाखौ जों नुबाय बे मानसिया ओरैबायदि निरासा जाबाय जों थानो हायाखिसै मानसिफ्रा गिबाय बियो मुम्बाइनिफ्राय फैदों रावबो गार्डेना मण्डलिनिबो रावबो गार्डेना एभयड खालामनाय बादि जाबाय आङो आंनि हिन्जावखौ बुंबाय थोदो जों आरजजों हेफाजाब हैदोनि नङाब्ला बिराद बोरैबा जालांसिगोन साननाय हनाया डिप्रेसना बारा जाबाय सासे बिनानाव बेखौ लानानै जों साथामजोंहाय बे मानसिनियाव थांनानै आरज खालामबाय आरज खालामनानै बियो मोनसे बोलो मोनखांबाय साहस मोनखांबाय नै बेबादि जादों जोंनो बेबादि डिप्रेसन निरासा जानाय मानसिनोहाय साहस होनो थाखाय लुखांनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जोङो उदै बासिनाय आरो आरजनि जोबोद गोनांथि दङ उदै बासिनायजों आरज खालामनाया जोंनि जिबनाव सोमोनांथाव जायखौनाखि मानसिया मावनो हाया बे उदै बासिनायनि गेजेरजों मावनो हायो अनजाग्रा आंगो फोथायारिफोर आं गुसुं टेस्टिमनि होबावनानै फोजोबनो थाखाय हास्थायदों बेनो जाहैबाय जेब्ला कर'ना जादों बे समाव गोबां मानसिफ्रा गिर्जाफ्रा बन्द जादों कर'नानि प्रट'कला गिर्जाखौ हाबनो होबथानाय बादि जादों नाथाय बियो गिर्जानि एगेन्स्टआव नङा बा सरकारा धर्मनि एगेन्स्टआव खालामाखै बोथोरानो बेखौ थिनदों सन्देरग्रा बेमारखाय गिर्जाखौ दोनथ'नो थिनदों बे समावहाय जोंनि मण्डलियाबो गिर्जाखौ दोनथ'नायसिम बेबादि सावरायबाय नाथाय आं बे प्रट'कलखौ आजावनो हायाखै जों इसोरनि फिसाफोर जों फोथायनायाव रोदाय सुबायब्ला जों गावखौ इसोरनि फिसा होननानै बुंबायब्ला जों निदाननि गेजेरजोंबो सौसिनानै थांनांगोन आरो निदानजों जुजिनांगोन जेरै साद्राक मेसाक अबेदनग'आ निदानजों जुजिदों अराव गारसोमनायखौनो बिसोरो जुजिदों बिसोरो जुजियामोनथाय बिसिनि काहिखौ फरायनानै जों मोननाय नङामोन आरो बिसोरहा बेबादि टेस्टिमनिबो थालांनाय नङामोन अरनि गेजेराव थाबायनो हानाय बिनिखायनो समाव जोङो बेबादि गिथावथाव निदाननि गेजेरावहाय आवगायलांनो थाखाय बे फास्टिंआ जोबोद गोनां जेब्ला बे रोखोमनि गिग्लुंनाया जादों गिर्जाफ्रा बन्द जाजोबदों नाथाय आं साहस खालामदों साहस खालामनानै आं मण्डलिनि मानसिफ्रा गासैबो निरासा जाजोब्बाय गासै दैदेनगिरिफ्रा गिर्जाखौ बन्द खालामनो थाखाय थांखि लाबाय नाथाय आं बुंबाय गुबुना गिर्जायाव फैलागेरैखाय आं फैगोन आं आरज खालामगोन
सोरबा साहस खालामोला सासे बियो आंजों फैथों सानै जागोन आरो सोरबा सासे दंबावोब्ला नोंबो फै जों साथाम जागोन आर'ज खालामगोन जों गिजा खालामगोन जों गुसुङै आर'ज खालामगोन मेथाइ खनगोन बे साहस होनायावहाय 1.5 बोसोर जेब्लानाखि लकडाउनाव गिजा बन्द जादों जोंनि नंआन बालापाराया ओरैबायदि मोजां मोनाबिलि आर'जफ्रा हाउसफुल जादों इयुथ फेल'शिपआ बिमा बिफानो हाबदों बयबो हाबदों बे बिपदनि समावहाय हाउसफुल जादों गिजाया अखा नायसिनो सरकारिनिफ्राय हाबखोमानायखाय जों अखा नायसि 5टा गाहामाव खालामदों हाउसफुल जादों सोमोनांथाव बै समफ्रावहाय निदानि समाव मानसिफ्रा बोलो मोन्दों आरो इसोरखौ सिबिनानै आशीर्बाद मोन्दों गोबां मण्डलिफ्रा आलाय आथानि गोदाव सोराव जादों ओरै खालामहां नाथाय जोंनि मण्डलिया गोबांथार बोर मोन्दों गोबां इसोरनिफ्राय आशीर्बाद मोन्दों बे समावहाय वानआवहाय आङो बुंदोंमोन आङो 10 बोसोर सानसे फास्टिं थादों होननानै नाथाय जेब्ला 20 सन हाबदों 21 सन आरो 19निफ्राय जेसेबांनाखि फास्टिं जेसेबांनाखि कर'ना बेमारा जादों एसेबां नंवान थुक्राझारजों आं लोगो लाफानानैहाय मासाव सानथाम ड्राइ फास्टिंआव आं बाहागो लादों 1.5 बोसोराव आं गासै कमप्लिट 18 मान्थ्सआवहाय आङो टटेल बिदिनो 60 दिनसिम 2 माससिम आं फास्टिं थानो हादों टटेल बे फास्टिंनि गेजेराव गोबां फोरबोनिफ्राय आशीर्बाद मोन्दों जोङो थुक्राझाराव टटेल 10 जनसो मानसिया जों पुलिसखौ गियाखै हमनानै लांनायखौबो गियाखै जों कर'नाखौबो गियाखै साद्राक मेसाक अबेदनग'नि दैखुनथिखौ गोसोखांनानै लाङोब्ला जोंखौ पुलिसफ्रा जेलाव लांथोंसै अब्लाबो जों आर'ज खालामनायखौ दैलि मर्निं प्रेयारखौ जोङो माब्लाबो बाद होनाय नङा आरो मासावहाय सानथाम ड्राइ फास्टिं थानायखौबो जों बाद होनाय नङा बेबादिनो दान मोनसेयावहाय जों सानथाम फास्टिं थादों आरो जों बेबादि बोलो मोन्दों जोङो कर'ना जानाय मानसिखौबो दांनानै आर'ज खालामनो हानायसिम जों बोलो मोन्दों नाथाय जोङो मानो दांनानैहाय आर'ज खालामाखिसै माखासे उसुबिदानि थाखाय बयनिबो गाहामनि थाखाय जों बे खामानिखौ मावाखिसै जों आर'जल' खालामदों मानो खारन जों सासे कर'ना गोनां मानसिखौ जों दांना आर'ज खालामोब्ला जोंनि मण्डलिनि मानसिफ्रा आंखौ मुगैगोन आंखौ गिगोन खाथियाव थानाय नङा सौदर जानाय जागोन बिनिखायनो दांनो हायाखै जों बे खारनावहाय दांनानै बियाखै नङाब्ला जों कर'नाखौबो गियाखै मानो गियाखै मानो जों गिदिरथार फास्टिंनि गेजेरजोंहाय जोङो बे कर'नाखौहाय फेजेननो एबा कर'नानिफ्राय रैखाथि मोननो जोङो दानफ्रोमबो दानावनो जोबथा मासनि जोबथा हाप्तायावहाय जों सानथाम आर'ज थादों बे सानथाम आर'ज थानाया जोंनि जिबनाव गिदिरथार मोनसे बोलो आरो मण्डलि लुखांनायाव गुबुनखौ हेफाजाब होनायाव जोंनियावहाय बोलो सोमजिदों बेनिखायनो अनजाग्रा बिदा फंबायफोर बे फास्टिंआ आंनि दिनैहाय नैथि पार्टआव बुंनो लानाया जायफ्रा मण्डलि दैदेनो जायफ्रा बाइबेल लानानै इसोरनि बाथ्रा खोथाबायो जायफ्रा फोरबोनि मिनिस्ट्रियाव थानानै थांनानै थानायखौनो सेक्रिफाइस खालामबाय बे मानसिफोरनि थाखाय बे फास्टिंआ जोबोद गोनां फास्टिंनि गेजेरजोंसो नों गुबुनखौ लुखांनो हागोन दाखांनो हागोन आरो गिदिर निदानफ्राव नों देरहासारनायखौ मोनगोन आरो गिदिर बे समयसाफोरखौ नों मदद खालामनो हागोन खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव इसोरा गिदिरथार बोर होथोंसै आं बेखिनिखौनो बुंना दोनथ'बाय आं थामथि पार्टआव आर'जनि गेजेरजों इसोरनि रागनिफ्राय खारग'नो हायो बे आयदाखौ लानानै आं रायथिबावगोन आसा खालामदों नोंथांमोना खोनासंगोन आरो गेदेरथार फोरबोनि बोरखौ आजावगोन आं बेखिनिखौनो बुंना दोनथ'बाय हामबायसै